लानायनि गुबै थांखियानो जाहैबाय दिनै जोंनि भारतवर्ष लोगोसे जोंनि आसाम रायजोआव जेरैबायदि बेसादफोरनि दामफ्रा बारायगासिनो दङ मानसिफ्रा ओरैबायदि अशान्ति जीवन जापन खालामनांगासिनो दङ जे मानसिया जे थांनानै थानांगौब्ला जेरैबायदिहाय जोंनो नांगौ बेसादफोर जायो बे बेसादफोरखौ जथेस्थ भाबै मोननायनि जाहोनावहाय जोंनि नखर जीवनफ्राव ओरैबायदि अशान्ति जाबाय सोरनिबा बेबायदिनो नखराव नांलाय खमलाय हयथ' बानलु थाव बानलु संख्रि गैयैनि खारन बेसादफोरनि दामा बारा जाबाय जेरैबायदि परिमाणनि जों बायनो नांगौ बेखिनिखौ जों बायनानै लानो हायाखिसै आरो बेखौ लानानै दिनै बानलु गैया संख्रि गैया बेफोरबायदि समस्याखौ लानानै दिनै नखरफ्राव अशान्ति जीवन जापन खालामनो गोनां जादों नाथाय दिनै सरकारनि खामानिया जाहैबाय मानब जीवनखौ मानसिनि जीवनफोरखौ बोरैहाय मोजाङै फोथांना लाखिनो हायो बयनिबो मोनसे थांना थानायनि राहा लामाखौ मोजाङै थांना थानायनि सुबिदाखौ होनो हायो बे मोनसे सरकारनि मोनसे थांखिफोर आरो बेफोरनो जाहैबाय सरकारनि खामानिफोर नाथाय दिनै सरकारा दिनै जोंखौ जेरैबायदि दैदेनगासिनो दङ बेफोरखौ नोजोर होयोबा दिनै जोङो जनसाधारणा जायबा निम्न श्रेणी गर'नि दुखिया श्रेणीनि मानसिफोर दं बिसोर थांनानै थानांगौआ गोब्राब जाना फैदों सोर निम्न श्रेणीनि नङा दिनै गेजेर मध्य श्रेणीनि जे मानसिफोर दङ बिसोरबो ओरैबायदि बेफोराव गोलैबाय ना गोजौआव थांनो हायो ना गाहायाव थांनो हायो बेफोरबायदि परिस्थितियाव दिनैहाय जीवन जापन खालामनांगासिनो दङ ओंखायनो दिनैहाय जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों जेन' सरकारा जेरैबायदि गावसिनि इच्छा मथे बेबायदिनो टेक्सफोरखौ बारायनानै जों पाब्लिकफोरनि सायावहाय अत्याचार जे खालामगासिनो दं बे अत्याचारनिफ्राय बेखौ बोखारना लानांगौ बा गासैबो टेक्सफोरखौ जेसे हायो गाहायाव लांनानै मानसिफोरखौ मोजाङै थांना थानायनि राहा लामाखौ जोङो होयो बेखौ जों आसाम तृणमूल कंग्रेस तरफनिफ्राय जोङो दाबि खालामदों जोंनि बे हाबाफारिया गासैबो जोंनि आसामावहायनो मोनफ्रोमबो जिल्लायावनो बे हाबाफारिखौ लानाय जादों मानोना बे समस्याया जोंनि गासै आसामनिनो आरो लोगोसे नोङो केन्द्र सरकारनि थाखायनो बेफोरबायदि जिनिसफ्रा दिनैहाय जागासिनो दङ दा जों आसामबासि हिसाबै जों आसामाव जेरैबायदि थांनानै थानो नांगौ जे रोखोम बायदि टेक्सफोरखौ बारायगासिनो दङ बेफोरखौ होबथानांगौनि खाथिरावहाय मोनफ्रोमबो जिल्लायावनो बे धरना हाबाफारिखौ लानाय जादों गोसोखां बिलाइ जोङो दिनै गथायनाय जागोन मोनफ्रोमबो जिल्लायावहाय डिसिनि थ्रुयै जोङो गभर्नरसिम जोङो बे गोसोखां बिलाइखौ दैथायहरगोन नाथाय जोङो एसटि सिभिल महकुमापति बिथांनि थ्रुनि गेजेरजों जों गभर्नरसिम जोङो गोसोखां बिलाइखौ गथायनाय जागोन आरो बिनि बागै जुदि जोंनि बे दाबिखौ मानियाब्ला खारन जोङो मानसि हिसाबै थांनानै थानो नांगौ मानसिफोरा जोङो जेसेबांनाखि दुखिया गरिब नखरनि मानसिफोर दङ जेरैबायदि जीवन जापन खालामनांगौ जोङो अशान्तियै जुदि थांनानै थानायनि जुदि लायगोन नङाब्ला अब्ला निश्चय जोङो गोख्रोंसिन आन्दोलन खालामनो थाखाय जोङो बाध्य जागोन